खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म आंनि sbbodonews चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो इन्डियान गभर्नमेन्टआ आरोबाव चाइनिसनि मोन 43 एपफोरखौ बेन खालामबावबाय बेनि सिगां थांनाय 29 जुन 2020 मायथाइयाव इन्डियान गभर्नमेन्टआ मोन 59 मबाइल एपफोरखौ बेन खालामदोंमोन आरो बेनि उनाव 2 सेप्तेम्बर 2020 मायथाइयाव गासै 118 चाइनिस एपफोरखौ बेन खालामदोंमोन दा मिनिस्ट्रि अफ इलेक्ट्रनिक्स एन्ड इनफरमेशन टेक्न'लजिया मोनसे नटिसनि गेजेरजों सेक्सन 69A अफ दा इनफरमेशन टेक्न'लजि एक्टनि सिङाव मोन 43 चाइनिस एपफोरखौ बन्द खालामनो बिथोन होबावबाय खौराङाव मोननाय बायदिब्ला बेफोर एपफोरनि गेजेरजों इन्डियायाव गाज्रि गोहोम गोग्लैनायनि रिपर्ट मोनदों बेनि थाखायनो बेफोर एपफोरखौ बेन खालामनायनि बिथोन होबावबाय बेन खालामजानाय मोन 43 चाइनिस एपफोरनि मादाव स्नेक भिडिअ फ्रि डेटिं एप मेंग' टिभि उइ टिभि आरो माखासे 26 नभेम्बराव आसामाव साखा बन्द थागोन आसामनि अल इन्डिया रड ट्रेन्सपर्ट वार्कार्स फेडारेशनआ 26 नभेम्बराव साखा बन्द फोसावदों मोन 10 सेन्ट्रेल ट्रेड इउनियनफोरनि मोनसे जइन्ट कमिटिया 26 नभेम्बराव इन्डियानि गासैबो जायगायावनो इन्डियान गभर्नमेन्टनि माखासे नियमनि हेंथायै धरना होगोन बिथांमोननि बायदिब्ला सोरखारा आबादारिफोरनि हेंथायै लेबारारफोरनि हेंथायै माखासे गोदान नियम लाबोदों माखासे पाब्लिक सेक्टरफोरखौ प्राइभेटाइज खालामनो नागिरदों बेनि अनगायैबो गोबां जायगायावनो गोदान टलगेटफोर बानायदों आरो बेयाव गोबां नियम निथि सोनानै होदों जायजों गारि बिगोमाफोरा गोबां जेंनायाव गोग्लैनो गोनां जादों बेफोर गासैखौबो लानानैनो मोन 10 सेन्ट्रेल ट्रेड इउनियननि जइन्ट कमिटिया 26 नभेम्बराव गासै जायगायावनो धरना होगोन बेखौ नोजोर होनानैनो आसामनि अल इन्डिया रड ट्रेन्सपर्ट वार्कार्स फेडारेशनआ 26 नभेम्बराव आसामाव साखा बन्द फोसावदों गावनि आंगो बिमाखौनो अन्थाइजों बुनानै बुथारदों सासे दुथां फिसाज्लाया बियो मध्य प्रदेशनि बुरहानपुरनि मोनसे जाथाय गावनि असे बिमाखौनो दुथां फिसाज्लाया अन्थाइजों बुयै बुथारदों फिसाज्लानि मुङा शेर सिं 65 बोसोर बैसोनि बिमा बुरैया सानजौफु समाव आबाद थिलियाव आबाद मावबाय थादोंमोन बेयावनो दुथां फिसाज्लाया फैनानै बिमा बुरैजों नांज्लायफैदों नांज्लायनायजों गोजोनैनि थाखाय बियो बिमाखौ बुदों उनाव बेजोंबो गोजोनैनि थाखाय अन्थाइजों बुयै बुथारदों बिमा बुरैया जायगानिफ्राय खारखुमानो नाजादोंमोन नाथाय दुथांनि आखाइनिफ्राय बारग'नो हायाखैमोन बुथारखांनायनि उनाव दुथां फिसाज्लाया बिमानि गोथै देहाखौ गारहैनो नागिरनायावनो गामिनि सुबुंफोरा जाथायखौ नुनो मोननानै पुलिस लिंहरनायाव दुथां शेर सिंआ जायगानिफ्राय खारखुमानो हादों पुलिसफोरा दा दुथां शेर सिंखौ हमनो थाखाय नाजागासिनो दङ आसामनि सेकेन्डारि इडुकेशन डिपार्टमेन्टआ पोस्ट ग्रेजुएट फोरोंगिरिफोरनि रिक्रुटमेन्टनि थाखाय टेटनि नटिस फोसावबाय नटिसनि बायदिब्ला टेटनि आनजादा 10 जानुवारि 2021 मायथाइयाव जागोन आनजादनि अक्ट' एबा डेटआ उनाव सोलायनोबो हागौ बे पोस्ट ग्रेजुएट टिचारनि थाखाय क्वालिफिकेशनफोरा जाहैदों जायखिजाया रिकगनाइज्ड इउनिभार्सिटिफोरनिफ्राय पोस्ट ग्रेजुएट डिग्रियाव 50% मार्क्स थानो नांगोन बेजों लोगोसे BEd डिग्रिबो थानो नांगोन बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय आरो बेनि गासै डिटेल्सखौ नायनो थाखाय बेनि अफिसियेल वेबसाइट www.ss@assam.gov.in आव थांनो हागोन आरो बेखौ अनलाइन एप्लाइ खालामनायनि लास्ट डेटआ 30 नभेम्बर आरो बेनि फिस होनायनि लास्ट डेटआ 3 डिसेम्बर 2020 पोस्ट ग्रेजुएट टिचारनि टेटआव क्वालिफाइ जानो थाखाय पेपार 1 आरो पेपार 2 मोननैयावबो 60% मार्क्स मोननांगोन आरो SC ST OBC PH केन्डिडेटफोरा 55% मार्क्स मोनोबानो क्वालिफाइ जानो हागोन भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे बेल आइकनखौ क्लिक खालामदो जाहाथे गोदान खौरां लानानै आं नोंथांमोननिसिम फैनो हायो आइजो पुलिस कनस्टेबलखौ गुलि गावनानै गावखौबो गावनानै लादों सासे पुलिसआ बे जाथाया मध्य प्रदेशनि धार जिल्लायाव जादों खौरांनि बायदिब्ला बिसोर सानैबो धार पुलिस थानायावनो जयैनो मावोमोन आइजो पुलिस कनस्टेबलआ गावनि जुलि एबा हाबानि कार्डखौ थानायाव रानबाय थानाय समावनो बे जाथाया जादों हौवा पुलिसआ आइजो कनस्टेबलखौ स्रेदै मोजां मोनखुमायोमोन बेखायनो गुबुनजों जुलि जानो नागिरनाय आइजोनि हाबानि कार्डखौ मोननानै रागा जोंखाङो आरो गावखौ सामलायनो हायैयाव जायगायावनो पिस्तल दिहुननानै आइजोखौ गावो
आइजोखौ गावखांनायनि उनाव गाव जेरावबो खारालासे गावखौनो गावनानैबो लायो। लोगो लोगोनो फाहामथायनि थाखाय बिसोर सानैखौ खाथिनि हस्पिटालसिम लानानै थांनाय जादोंमोन। उनाव खाथिनि हस्पिटालनि डक्टरा बिसोरनि सिरियास एबा गाज्रि थासारिखौ नुनानै बरवानि डिस्ट्रिक्ट हस्पिटालसिम लांनो बिथोन होयो। फरायसाफोरनि प्रि मेट्रिक स्कलारशिपनि रां जाख्ल'नायनि दायाव आरोबाव सासेबावखौ आसामनि सिआइडिआ हमबावबाय। बे बाराव सिआइडिआ बरपेटानि उत्तर धर्मपुर जातीय बिद्यालयनि प्रिन्सिपाल आब्दुल राजाकखौ हमबाय आरो मैया बेखौ कर्टआवबो नुजाथि होदोंमोन। कर्टआ आब्दुल राजाकखौ सानब्रैनि थाखाय जुडिशियेल कास्टडियाव दैथायहरबाय। प्रि मेट्रिक स्कलारशिपनि रां जाख्ल'नाय केसआव सिआइडिआ दासिम गासै सा 29खौ हमबाय। प्रि मेट्रिक स्कलारशिप फान्डनि गासै 10 कौटि राङा हेरफेर जादों, जाय राङा गोरिब माइनरिटि फरायसाफोरनि थाखाय सौफैनायमोन। बे रांखौ थाखो 10नि सिगांनि फरायसाफोर जाय थाखोनि आनजादाव 50% 50% लानानै उथ्रिसारनो हायो आरो जायनि नखरनि इनकामा बोसोरसेयाव 1 लाखनि खम, बैफोर फरायसाफोरा प्रि मेट्रिक फान्डनि गेजेरजों रां मोननो हायो। बरपेटा रड रेलवे स्टेशनाव मैया रेल बिफाना सासे आरपिएफनि नंखाय एसिस्टेन्ट साब इन्सपेक्टरखौ हमदों। खौराङाव मोननाय बायदिब्ला सासे लाइमोना रेलवे स्टेशनाव बेरायथिंबाय थादोंमोन। बेखौ नुनानै आरपिएफनि जवान आरो टिटिआ बेखौ सोंदोंमोन। लाइमोना गावखौ आरपिएफनि एएसआइ होननानै सिनायथि होदोंमोन, नाथाय आरपिएफनि जवान आरो टिटिआ सन्देह खालामनानै बिखौ गोख्रों सोंथि सोंनानै सिग्रोमनायाव बेनिफ्राय गोबां नंखाय फोरमान बिलाइ हमनो हादों। बेनिफ्राय नंखाय आरपिएफ रङिया सेक्सननि एएसआइनि गांसे सिनायथि बिलाइ मोन्दों। मिरु सोरखारनि क्राइम ब्रान्चनि एडिजिपिनि गांसे फोरमान बिलाइ आरो जमारघाटगाव पन्चायतनि गांसे नंखाय बिलाइ हमनो हादों। हमजानाय नंखाय एएसआइआ धुबरी जिल्ला फकिरागन्जनि फाइकारपारा गामिनि रशिद आलीनि फिसाज्ला फुलसन आली होननानै मिथिनो मोननाय जादों। खौराङाव मोननाय बायदिब्ला बियो बिए पास आरो कम्पिउटाराव एक्सपार्ट। बिसोरो बेबायदि आइडि कार्डखौ पाब्लिकफोरनिफ्राय रां जाख्ल'नो थाखायनो बानायो होननानैबो मिथिनो मोननाय जादों। आबादारिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। मैया मंगलबाराव आबादारिफोरनि थाखाय वेस्टार्न रेलवेजों हगारजानाय गिबिसिन किसान रेलखौ मध्य प्रदेशनि इन्दरनिफ्राय गुवाहाटीसिम खारहोजेनबाय। बे ट्रेनआ मोनफ्रोमबो सप्तानि मंगलबाराव इन्दरनिफ्राय गुवाहाटीसिम खारगोन आरो बेयाव गासै मोन 20 जेनेरेल कच थागोन। बे किसान रेलनि गेजेरजों आबादारिफोरा आबादखौ मोनसे स्टेटनिफ्राय गुबुन मोनसे स्टेटसिम गोरलैयैनो लांलाय लाबोलाय खालामनो हागोन आरो बेजों आबादारिफोरनि रांखान्थि बिथिङा जौगाखांगोन। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय रौता हाटखलायाव AS11 DC 5795 नाम्बार DI गारिनि साखाया गनानै एक्सिडेन्ट जानायाव आलिम उद्दिन मुंनि गारि सालायग्राया जिउ गोमादों। फैगौ 26 नभेम्बर बिस्थिबारखालि फुंबिलिनि 9 रिंगायाव आसामनि बारग' गिबि मन्थ्रि तरुण गगৈ बिथांनि गोथै देहाखौ जोबथा बिदाय होगोन। बिथाङा 23 नभेम्बराव बेलासिनि 5:34 जिउ गोमादोंमोन। मैया 24 नभेम्बराव बिथांनि गोथै देहाखौ गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालनिफ्राय गिबियै गाव थाग्रा सोरखारि न'सिम लांदोंमोन। बेनि उनाव जनता भवन आरो राजीव भवनसिमबो जोबथा मान होनो लांदोंमोन। बेयाव कंग्रेस दोलोनि दैदेनगिरि, मावथि आरो सोद्रोमाफोरा बारग' गिबि मन्थ्रि तरुण गगৈ बिथांनि गोथै देहाखौ जोबथा मान बावदों। राजीव भवननिफ्राय मैया श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रसिमबो लांदों आरो बेयाव दिनै रायजो राजाफोरा मान बावहैनो हागोन। कर'नानि भेक्सिना माब्ला फैगोन बेखौ जेबो बुंनो हाया होननानै बुंदों प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा। मैया मंगलबाराव प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा कभिड-19नि थासारि आरो कभिड-19नि भेक्सिननि सायाव गिबि मन्थ्रिफोरजों भिडिअ कनफारेन्सनि गेजेरजों सावरायमेल खुंदोंमोन। बे सावरायमेलाव प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथांजों लोगोसे इउनियन हम मिनिस्टार अमित शाहबो दंमोन। बे सावरायमेलाव बिथां प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिआ बुंथिदों दि दासिम कर'ना भाइरासनि थाखाय भेक्सिना माब्ला फैगोन बेखौ थि सम होनो हाया। बियो साइन्टिस्टफोरनि आखायावसो दङ आरो कभिड-19नि भेक्सिनखौ लानानै माखासे मानसिफोरा राजखान्थिबो खालामदों होननानैबो बुंथिदों। आसामाव मैया सानसेयाव 157 गोदान कभिड-19 पजिटिभ केस मोन्दों आरो सासे सुबुंनि जिउ खहा जादों। दिनैनि निउसआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान निउसजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो आरो लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।